खुलुमबा लोगोफोरानि गोदान मोनसे भिडिअ आंनि भिडिअखौ मोजां मोनोबा जोबजासे नायलांदो लोगोफोरा आं दिनै एसे खामानि मावनायखौनो देखायनोसै आरो ब्लग भिडिअ नालाय नायलांबाय थादो इन्ट्रेस्ट मोनोब्ला जों दा नै औवा दानफैदों औवा बारियाव थाब दान बेरा दुमनो बारि माबा औवा लांफैदों आरो जोङो नोगोद थाम्फै दंखायो औवा बारिबाथाय थाम्फैनि आदार होफैनाय जाखायो जा हाग्राबारि गेजेराव दंफैयो जोङो दा हो दान बिदिनो दाना खर'आव गोलैफैबाय नै आं लांगोन ना नांगौबा थसे दानखांबाय जोंहा नै दासो खानायखौनो बोरैबा खानानै फैदो हाला थिथि नुलायनाय औवा दाननांगौ ना खामानि मावनांगौ ओंखायनो खानायखौ बिदि खाबाय आरो आङो खानाय हगारनानै फैजायाना बिदि औवा बारियाव आखिजों दानखोना माखो नोंलाय आखि बायदि नुथारो मबाइलाव आखिजों दाननाय बायदि एसे नाहरब्रा औवा दाननाया नाहरलाय नाहरनायाबो जाथारखाया लाजिनायजोंनो बे औवा थसेखौ नै गोलावा बेनो बोना लांथारनांगोन नों न'सिम बेखौ बो बोलो गैला बोथार दे हाबाय हाबाय नांथादों एसेल' हामारबायथ' बियो बोनो बोलो गोराथार माथो दोनफैखांबाय दा लायफिनबावनोसै आङो गरम मोनथार माथो मोनसे रोगानायावनो दा आं नै ओरै बारस'लांसै आरो गोजानथार औवा बारियाबो हाखर हालाथार लामायानो गोलोमजोब्बाय थसे बोनायावनो गाव दाननो हायैनि मालायखौसो दानहैलाबायबाय 10 थाखा होनांसिगोन आं बेनो जिरायगासिनो माबायाव आहा आयु लिरबाय नामा जों दानखांबाय औवाखौ दाननानै मेंनानै नै थिनथ'लायबाय जा मेंबाय जा बुरजा दानबायना जोङो मेंलाबायबाय लोगोफोर दिनैनि भिडिअ एसेनोसै आंनि भिडिअखौ मोजां मोनोबा लाइक कमेन्ट शेयार चेनेलाव गोदान फैबा साबस्क्राइब खालामना होबानो जाबाय।